Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ खनसे बरायनाय बावहरनाय थालायबाय लोगोफोर खांख्राइखौ दिनै मेयाव थेबनानै लादों खर' लोबदों नालाय जोङो दिनैहाय पुर्निमा नालाय मन्दिराव फुजा हैनो होननानै थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर फिसाजोआबो दं बेनो माइ हागासिनो ना गोसोम जाजोब्बाय अबाव थांनोलाय अबाव मन्दिराव थांनि लोगोफोर दिनै पुर्निमानि फुजा होनो बेखौनो नोंथांमोना एसे देखायनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांदो भिउफ्रानो जाथारला माथो लोगोफोर अननानै नायलाय एसे फैबाय थादो बिदिब्ला मन्दिरसिम आंजों लोगोसे नोंथांमोनाबो लोगोफोर मोनहैथ'वाखैनो आरोना जोङो ओमफ्राय दा मन्दिर फैफिननानै आरो माइ हानो थांनांसिगोनलाय ना लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो सोर सोर माइ हागासिनो दं आंनि लोगोफोरा अननानै कमेन्ट खालामलाय सोर माइ हाबाय दङ दासान्दि माइयाथ' बयबो हादों अब्लाबो आंनि लोगोफोरा खोन्थाबानो जाबाय सोर सोर माइ हागासिनो दङ दै लोगोफोर कमेन्टआव लोगोफोर जोङो फुजा होखांबाय ओमफ्राय नै ओरैजाय सोरबा सोरबा मा खालामदों नायलाय सोरबा फट' साफायदों नै गिदाव आंबो एसे साफायनो र' नै लोगोफोर फुजा होनानै लारि लारि फैजोब्बाय आरोना जोङो ओमफ्राय दाथ' फुजाया होखांबाय मन्दिराव फैना माबायदि मोनखो मन्दिराव फैबा मोजां मोनखायोना बयबो गोसोफोरखौ स्रां स्रां मोनो आरोना लोगोफोर आंथ' बिराद गोबाव जाबायमोन मन्दिराव फैयैया दिनैसो फैनो मोनलायबाय खायदा मिलाया जाथारदों आरोना फैनो माखौ मिनिखो गोदै बिनानावा लोगोफोर दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फुजा होबाय गोसोफोरखौ स्रां मोनो आरोना मन्दिराव फैबा बयबो ओमफ्राय थांनांसिगौलाय दुब्लिबारियाव दुब्लिबारिनिखौ देखायनो हागोन हाला मिथिला भिडिअ बांद्राय गोलाव जागोन ना लोगोफोर माइ हानायखौ देखायगोन आं माइ हायोनो जोंहा फिसाजोआ दिनै फैदो लोगोफोर हेलौ गाइस होनांगौब्रा